बे गोब्राब बोथोरनि समाव सिगाङावनो बासायग्रा प्रभु जिसु ख्रीष्टनि मुङै ख्रीष्ट फोथायारि बयनोबो आंनि गोजोननाय, अननाय आरो गाहाम हामलायथिनायखौ हरग्रोनाय जाबाय। आथिखालनि समा जों बयनिबो थाखाय मोनसे गोब्राब सम। जों रावबो सोमोनांनो नाङा। मानोना बाइबेलाव बे बाथ्राखौ सिगाङावनो लिरनानै दोनखादों। बाइबेलनि बाथ्राया इसोरनि बाथ्रा। इसोरनि बाथ्राया जिसुनि बाथ्रा। जिसुनि बाथ्राया गोथांनि बाथ्रा आरो सैथो बाथ्रा। बाइबेलाव बुंदों, जोबनाय बोथोराव गिलु-बालु समफोर सफैगोन। बुहुमनि थासारिया गाज्रिनिफ्राय गाज्रिसिन जालांगोन। मानसिफोरनि साननाय-हनाय आरो मावनाय-दांनायफ्रा गाज्रिनिफ्राय गाज्रिसिन जालांगोन। 2 तिमथि 3:1-5 सिरियाव जोङो रोखायै मोननो हायो। जिसुआ बुंलांदों, न'हनि समाव बुहुमनि थासारिया जेरैबायदि जादोंमोन, बेबायदिनो मानसिनि फिसा हौवा अदेबानि जिसु ख्रीष्टनि फैफिननाय समावबो बेबायदिनो जागोन। माथाय 26:37-29 सिरियाव लिरनाय दङ, न'हनि समाव बुहुमनि मानसिफ्रा जादोंमोन, लोंदोंमोन, न'-बां खालामदोंमोन, नाथाय इसोरखौ गियाखैमोन, फोथायाखैमोन, गोसो सोलायाखैमोन। जेब्ला न'ह आरो बिनि न'खरनि मानसिफ्रा नावआव हाबनाय लोगो लोगो इसोरा दैबाना लोमफब होनानै संसारनि मानसिफोरखौ फोजोबस्रां होदोंमोन। बियो इसोरनि मोनसे गिदिर रागा जोंनाय आरो बिसारमोन। लुकासनि 17:28-29 सिरियाव लिरनाय दङ, लटनि समाव मानसिफ्रा जादोंमोन, लोंदोंमोन, बायलाय-फानलाय खालामदोंमोन, मानसिफ्रा गायदोंमोन, फुदोंमोन, न'-बां लुदोंमोन। नाथाय जि समाव लटआ सदमनिफ्राय ओंखारलांदों, बे सानावनो इसोरा सोरगोनिफ्राय अरनि अखा हाहोनानै गासैखौबो खामथार होजोबदोंमोन। इसोरा फिरि-फिरि बुहुमनि मानसिफोरनि गाज्रि मावनायफोरनि थाखाय संसारखौ बिदिनो बिसार खालामबाय थादोंमोन। आथिखालनि बोथोर कभिड महामारियाबो इसोरनि मोनसे रागा जोंनाय सम होननानै बुंजायो, जायनि गेजेरजों बुहुमाव लाख लाख मानसिफ्रा कभिड हमजाबाय, आक्रान्त जाबाय, लाख लाख मानसिफ्रा थैनानैबो थांबाय। गोबां मानसिफ्रा दा हमजानानै दङ। देग्लाय 2021 बोसोरावबो बे कभिडनि खामानि मावनाया गाज्रिसिन जादों, जायनि जाहोनावहाय संसारनि अबस्थाया गिलु-बालुसिन जादों। इसोरा बुंदों, दसेनि उनाव आङो खनसेबाव अख्रां, पृथिबि, सागोर आरो हागं गासैखौबो सोमावगोन, गासै जाथिफोरखौ सोमावगोन। हागाय भागबतनि बिजाब 2:6-7 सिरि। बेफोरबायदि गाज्रि मुगाफोरनिफ्राय जोङो माब्रै खारग'नो हागोन? जोंनि आसा आरो भरसाया सोरनियावहाय दोनगोन? बाइबेलाव बुंदों, इसोरानो जोंनि आश्रय आरो बोलो। गितफोरनि 46:1 सिरि। दे जोङो बेनिखायनो फोथायनायाव नांथाबनानै थादोनि आरो जिउआव सिरि मोननानै थादोनि। मानोना प्रभु जिसु ख्रीष्टआ माब्ला फैफिनगोन
बेखौ रावबो मिथिया। माथाइनि 26-42 पद जोङो फोथायनानै आवगालांदिनि, बेनि उनाव जोङो नेनानै थादिनि। इसोरा जों बयनिबो सायाव थानानै बोर होथों। जिसुनि मुङै आमेन।